बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। बिसावरायग्रानि सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरजों होना हरजादों आरो बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। बिसावरायग्रानि सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरजों होनानै हरजादों। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिसि नाङैनो मोनसे दोहौ सोलिगासिनो दङ। बे समावनो चिरां समष्टि एबा नं 13 चिरां समष्टिनि बिसावरायग्रानि सोद्रोमाफोरा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गारलाबारि गामियाव केम्पिं खालामनो थाहैनायलाय गारलाबारि गामिनि रायजो राजाफोरा खौसे जानानै बिसावरायग्रानि सोद्रोमाफोरखौ जायगानिफ्राय होखारहरनाया बिटिसि नाङैनो मोनसे सोमोनांथाव खालामदों। नांगौला जों दसेयावहाय नांगौला थाहैथो होनब्लाबो जों दोननो हाया आरोखि। थांदो जाबाय थांसै थांथोंसै माने रायलायबाय जों मिलायबाय लाबोग्राफोरनिसो एथ' मोजां मानसिफोर मोनायाव हमनानै जागौमोन बाबुफोर नै बिसोरो थांनाय जाबाय गासिबो दासो ओंखारदों नै हगारनाय जाबाय रायजो राजाफ्रा नायदो नै